हेलो गथ'फोर दिनै मोनसे इकोनॉमिक्सनि क्लास लानानै फैबाय दिनै इकोनॉमिक्सनि क्लास स्टार्ट खालामगोन बेयाव मा फोरोंगोन इंडियन प्लेन फोरोंगोन फार्स्टआव मा फोरोंगोन इंडियन प्लेन क्लासखौ जों बयलाव खालामना डाइरेक्ट फोरोंगोन बे जाबाय एबार इंडियन प्लेन इंडियन प्लेन माने मा खामानि मावनो थाखाय माबा माबि प्लेनिंग खालामनानै लानाय गभर्नमेन्टआ मा खालामनानै लानाय देग्लाय मा खामानि मावगोन फैगोन बोसोराव मा खामानि मावगोन बेफोरनि मा खालामनानै लानाय मोनसे प्लेनिंग खालामनानै लानाय ओके एबार इंडियन प्लेननि फादार होनोबा सोरखौ बुङो इंडियन प्लेननि फादार एबा आफा इंडियन प्लेननि आफा होनबा बिफा होनबाथाय सोरखौ बुङो एम विश्वेश्वरैया एम विश्वेश्वरैया को मा होननानै बुङो फादार ऑफ इंडियन प्लेन होननानै बुङो ओके फादार ऑफ इंडियन प्लेन पॉइंट टू पॉइंट फोरोंगोन एबार फादार ऑफ इंडियन प्लेन एम विश्वेश्वरैया 1934 आव मा लिरदोंमोन गांसे बिजाब लिरदोंमोन बे बिजाबनि नामा मा प्लेन्ड इकोनॉमी फॉर इंडिया प्लेन्ड इकोनॉमी फॉर इंडिया बे बिजाबखौ सोर लिरदोंमोन एम विश्वेश्वरैया बिथाङा लिरदोंमोन एबार बिनि जोनोम साना बार्थडे बिनि जोनोम साना माला बार्थडेया जाबाय बार्थडेया 15 सेप्टेम्बर खालि जाबाय एम विश्वेश्वरैयानि बार्थडे आरो एम विश्वेश्वरैया जाबाय फादार ऑफ इंडियन प्लेन एबार बियो गांसे बिजाब लिरदोंमोन माला लिरदोंमोन 1934 आव मा लिरदोंमन प्लेन्ड इकोनॉमी फॉर इंडिया सो एग्जामाव क्वेश्चन फैयो जे प्लेन्ड इकोनॉमी फॉर इंडिया बिजाबखौ सोर लिरदोंमोन आरो इंडियन प्लेननि बिफा एबा आफा होनबाथाय सोरखौ सिनायो होनना फैयो बे जाबाय एम विश्वेश्वरैया ओके एबार एम विश्वेश्वरैयानि बार्थडे माला 15 सेप्टेम्बर खालि ओंखायनो 15 सेप्टेम्बर खालि माबा मोनसे फालियो 15 सेप्टेम्बर खालि फालियो जे नेशनल इंजीनियरिंग डे फालियो बेनि थाखाय ओके एबार नेक्स्टआव बेखिना जाबाय बे प्लेननि सोमोन्दै खोन्थाबाय एबार नेक्स्टआ जाबाय डाइरेक्ट प्लेनिंग आव थांसै प्लेनिंग कमीशन नेक्स्ट इंपोर्टेंट आ जाबाय मा प्लेनिंग कमीशन एबार प्लेनिंग कमीशन माने मा इंडियायाव आगोल सरकारा मा खालामदोंमोन मोनसे डिसिजन लादोंमोन जे एबार जोङो मा खामानि मावगोन फैगोन बोसोराव मा खामानि मावगोन नेक्स्ट बोसोराव मा खामानि मावगोन 5 इयार्स सिम मा खामानि मावगोन बिदि मा खालामना लायोमोन मोनसे प्लेनिंग बानायना लायोमोन बेखौ मा होननानै बुङो प्लेनखौथ' बेखौनो होनो इनिफ्राय प्लेनिंग कमीशन माने मा मोनसे आफाद दाना लादोंमोन बे आफादा मा खालामोमोन बे प्लेनखौ डिसिजन लायोमोन जे मा खामानि मावगोन मा मागोन बेखौ बानायग्रा आफादनि नामा मा प्लेनिंग कमीशन सो फर्स्ट इंपोर्टेंट क्वेश्चनआ जाबाय प्लेनिंग कमीशनखौ माला गायसनदोंमोन होनबाथाय 1950 आव प्लेनिंग कमीशनखौ मा खालामदोंमोन गायसनदोंमोन 1950 आव प्लेनिंग कमीशनखौ गायसनदोंमोन एबार प्लेनिंग कमीशना मोनसे प्लेन खालामबाय आरोना देग्लाय जोङो मा खालामगोन देग्लाय जोङो एग्रिकालचारनि सायाव खामानि मावगोन देग्लाय जोङो मा खालामगोन ह्यूमन रिसोर्स एन्ड डेभलपमेन्टनि सायाव खामानि मावगोन फैगोन 5 बोसोरनि गेजेराव जोङो मा खालामगोन हमना ला पवर्टी इरिगेशन ओके गरिबी हटाओ बेनि सायाव खामानि मावगोन बेफोरबायदि मा लायोमोन डिसिजन लायोमोन एबार बे डिसिजन लानायखौना खामानि मावदों ना मावाखै खामानिया मोजां जादों ना जायाखै माबायदि मावदों बेखौ मा खालामनो रिभिउ खालामनो आरो मोनसे आफाद दादोंमोन बेखौ माला दादोंमोन 1952 आव दादोंमोन बे 1952 आव दानाय आफादनि नामा जाबाय मा बे 1952 आव दानाय आफादनि नामा NDC नेशनल डेवलपमेंट काउंसिल मोनसे आफाद दादोंमोन बे आफादनि मुङा मा नेशनल डेवलपमेंट काउंसिलनि खामानिया मा जे प्लेनिंग कमीशना लानाय प्लेनिंगफोरा खामानिया मोजां जादों ना जायाखै माबायदि मावदों माबायदि मादों बेखौ मा खालामनाय रिभिउ खालामनाय खामानि ओके
एबार एग्जामाव कुइसन फैयो जे प्लेनिंग कमिशनखौ माला दादोंमोन 1950 आव नेशनल डेवलपमेंट काउन्सिलखौ माला दादोंमोन होननानै कुइसन फैयो माला दादोंमोन 1952 आव दादोंमोन ओके क्लियर एबार नेशनल माने ओरै फैयो आरो प्लेनिंग कमिशना लानाय खामानिफोरखौ बबे मोनसे आफादा रिभिउ खालामो होनबाथाय माया जागोन नेशनल डेवलपमेंट काउन्सिला मा खालामो रिभिउ खालामो ओके एबार जाहैबाय प्लेनिंग कमिशन बे प्लेनिंग कमिशननि चेयारमेन बे प्लेनिंग कमिशननि चेयारमेना सोर जायो बा बेखौ मा होनना बुङो एक्स अफिशियो चेयारमेन एक्स अफिशियो चेयारमेना सोर जायो एक्स अफिशियो चेयारमेना जायो प्राइम मिनिस्टार मा जायो एक्स अफिशियो चेयारमेन चेयारमेन आरो एक्स अफिशियो चेयारमेननि डिफिनिशन डिफरेंस चेयारमेन माने जाबाय अबा इलेक्शन गेलेनानै बा सिलेक्शन खालामनानै जानाय चेयारमेन एक्स अफिशियो चेयारमेन माने मा मोनसे चेयारमेननि पोस्ट थाखाय बे चेयारमेन जानांगौ मा जाखानांगौ मोनसे हमना ला प्राइम मिनिस्टार जाबानो बे मा जाखायो एक्स अफिशियो चेयारमेन जाखायो बिदि आरोना हमना ला मा जाबानो बिथिं प्रेसिडेन्ट जाबानो बिथिं बे चेयारमेन जायो होननाय बायदि आरोना दैट मीन्स नोङो माबा मोनसे पोस्ट मोनबाथाय बे अटोमेटिक जाखायो बाय डिफॉल्ट बे पोस्टखौ मोनो बे टाइमनि बेखौ मा होनना एक्स अफिशियो चेयारमेन दैट मीन्स नोङो जुदि प्राइम मिनिस्टार जाबा मा जाखागोन लोगो लोगो प्लेनिंग कमिशननि चेयारमेन मोनखागोन बेबायदि आरोना बाट दा बे प्लेनिंग कमिशना गैला ओके दा बे प्लेनिंग कमिशननि जायगायाव गोदान फैलायबाय प्लेनिंग कमिशननि जायगायाव मा फैबाय बेलेग फैबाय प्लेनिंग कमिशनखौ मा खालामबाय प्लेनिंग कमिशनखौ मा खालामबाय एबलिश खालामबाय बेखौ मा खालामबाय एबलिश खालामबाय माला एबलिश खालामदों होनबाथाय माला खालामदों बेखौ 2014 आव जाय बे प्लेनिंग कमिशनमोन बे प्लेनिंग कमिशनखौ मा खालामफैबाय बन्द खालामफैबाय ओके 1950 आव गायसनदोंमोन आरो माला बन्द खालामफैबाय 2024 आव मा खालामफैबाय बन्द खालामफैबाय ओके एबार 2024 आव बन्द खालामनानै मोनसे बिनि जायगायावनो गोदान आफाद दादों दैट मीन्स बेखौ मा खालामदों रिप्लेस खालामदों बे गोदान आफादनि नामा मा नीति आयोग मोनसे आफाद दाफैबाय बे आफादनि नामा मा नीति आयोग नीतिनि फुल मिनिंआ जाबाय नेशनल इंस्टीट्यूट फॉर ट्रांसफॉर्मिंग इंडिया नेशनल इंस्टीट्यूट फॉर ट्रांसफॉर्मिंग इंडिया एबार गोदान बेखौ दाफैलायबाय एबार बे नेशनल इंस्टीट्यूट फॉर ट्रांसफॉर्मिंग इंडिया बेनि चेयारमेना बोसोर बेनि चेयारमेना एग्जामाव बारे फैबाय थायो बेनि चेयारमेना बोसोर प्राइम मिनिस्टार बेबो क्वेश्चनआव फैयो जे हु इज द chairman of national institute for transforming india नानै फैयो ओके नीति आयोगनि प्रेसिडेन्ट चेयारमेना सोर नानै फैयो होमबा सोर जायो बियो प्राइम मिनिस्टार जायो होमबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर दा थानाय नीति आयोगनि चेयारमेना सोर दा कारेन्टलि दा सोलिबाय थानाय नीति आयोगनि जाय चेयारमेन बे सोर बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय एबार बेबो क्वेश्चनआव फैयो जे प्लेनिंग कमिशनखौ रिप्लेस खालामनानै बबे मोनसे आफादखौ गोदानै गायसनफैदों बबे मोनसे कमिशनखौ गोदानै गायसनफैदों बबे मोनसे आय'गखौ गोदानै गायसनफैदों होननानै फैयो होमबाना मा नीति आयोग एबार बे नीति आयोगखौ माला गायसनदों बे नीति आयोगखौ गायसनदों 1 जानुवारि 2015 आव गायसनदों 1 जानुवारि 2015 ओके जाय बे प्लेनिंग कमिशना खामानिखौ मावोमोन बेसे बोसोरनि थाखाय खामानि मावोमोन नैबे 5 years दैट मीन्स 5 years द मोनसे प्लेन लानानै फैयोमोन देग्लाय 5 years मोनसे प्लेनिंग लालायबाय नेक्स्ट 5 year नि थाखाय मोनसे प्लेनिंग लालायबाय नेक्स्ट 5 year निफ्राय बिदि मोनसे प्लेनिंग लालायबाय बिदि खालामोमोन ओके एबार जाबाय नीति आयोग बे बेसेनि थाखाय लाना फैयो बे 5 year नि थाखाय नङा बे 15 years सिम मा खालामो बियो 15 years सिम मोनसे मा लाना फैयो गोदान मा लाना फैयो 15 years नि उनाव गोदान मा लाना फैयो रुल्स लानानै फैयो ओके एबार बेखिना इम्पोर्टेन्टमोन बेनिफ्राय नेक्स्टआ जाबाय डाइरेक्ट स्टार्ट होगोन 5 year प्लेन प्लेनिंग कमिशननि नामा 5 year प्लेन 5 year प्लेन माने मा मोनसे डिसिजन लागोन सरकारा जे एबार 5 year आव मा खामानि मावगोन नेक्स्ट 5 year आव मा खामानि मावगोन बेबायदि डिसिजन लानाय मा होनो 5 year प्लेन एबार बे 5 year प्लेनखौ इन्डिया बबे कान्ट्रिनिखौ नुनानै फलो खालामदोंमोन बे जाबाय रासियानिफ्राय बे 5 year प्लेनिंखौ मा खालामदोंमोन इन्डिया डिराइभ खालामदोंमोन एबार एग्जामाव क्वेश्चन फैयो जे 5 year प्लेनिंखौ इन्डिया बबे हादोरनिफ्राय लाबोदों होननानै होमबाने आन्सारा मा जागोन रासियानिफ्राय लानानै फैदों ओके
एबार टोटल 5 इयार प्लेना मोनबोसे दैट मीन्स इंडिया दासिम टोटल बेसेबांबार 5 इयार प्लेनिंग जाबोन प्लेनिंगा खामानि मावबोदोंमोनथाय 12 टाइम्स जिनै बार 5 इयार प्लेनिंगा मा जादों खामानि मावबोदों टोटल टाइमा बेसे 12 टाइम्स जिनै बार ओके एबार जिनै बारनि मोनब्रै खोलोबाव खामानि मावबोदों मोनसे खोलोबा जाबाय मा फर्स्ट फेज माने मा नायबा जाबाय फर्स्ट 5 इयार प्लेना मालानिफ्राय स्टार्ट जादों फर्स्ट 5 इयार प्लेना स्टार्ट जादोंमोन 1951 निफ्राय लानानै 1956 ओके बेयाव 5 इयार प्लेन नालाय 5 बोसोर इयारनि उनाव 1950 आव प्लेनिंग कमिशनखौ गायसनबाय बेनि नेक्स्ट इयार निफ्राय 1951 निफ्राय मा खालामबाय 5 इयार प्लेनिंखौ स्टार्ट खालामबाय माला जोबहैगोन ना मानो 5 इयार प्लेन दैट मींस 5 इयारनि उनाव जोबहैगोन ना सो 5 इयारनि उनाव माला जोबहैगोन 1956 आव जोबहैबाय सो बे टेन्युरा बहुत इम्पोर्टेन्ट फर्स्ट 5 इयार प्लेननि टाइम पिरियडा मालानिफ्राय मालासिम ओके बेखौ लिरनानै खनसे प्रेक्टिस खालामबानो जागोन आं लिरना होनि नेक्स्ट आरो सेकेंड 5 इयार प्लेन the second year 5 year plan मालानिफ्राय मालासिम फैलाय एबा second 5 year plan मालानिफ्राय 1956 आव जोबैदों सो 1956 आव स्टार्ट जाले 1956 निफ्राय मालासिम 1961 सिम 5 years सिम थादों सो 5 years नेक्स्ट आव थर्ड 5 year plan फैलायबाय एबार बे थर्ड 5 year plan मालानिफ्राय मालासिम 1961 निफ्राय लानानै मालासिम जागोन 1966 गेजेराव 5 इयार मा जागोन गेप बेसे बुजिबाय दा ओके नेक्स्ट एबार बेवहाय मोननैसो इन्सिडेन्ट जागोन मोननैसो इन्सिडेन्टआ जाबाय इन्डिया चाइना वार इन्डिया पाकिस्तान वार बेनिफ्राय जवाहरलाल नेहरू थैलायगोन बेनिफ्राय लाल बहादुर शास्त्रीया गोदान प्राइम मिनिस्टार जानानै बेबो थैलायगोन बिदिनो माबा माबि इन्सिडेन्ट जागोन ताश्केन्टआव फैगोन माबा माबि बिदिनो इन्सिडेन्ट जागोन सो बेनि थाखाय जोंनि इकोनॉमिक कंडीशना इंडियानि इकोनॉमिक कंडीशना स्टेबल नङामोन इकोनॉमिक कंडीशना स्टेबल नङिनि थाखाय मा जादोंमोन जायबो 5 इयार प्लेनिं 3 इयार्स नि थाखाय गेजेराव गेप जाना होदोंमोन 3 इयार्स नि थाखाय मा जादोंमोन बेखौ स्टप खालामथ'दोंमोन बेखौनो मा होनना बुङो प्लेन हलिडे बेखौ मा होनना बुङो प्लेन हलिडे बा प्लेन हलिडे ना बे फार्स्ट प्लेन हलिडेआ मालानिफ्राय मालासिम फैयो बेखौ बे जाहैबाय 1966 निफ्राय मासिम 1969 सिम 3 इयार्स बे बेसे 3 इयार्स फर्स्ट जाहैबाय प्लेन हलिडे बेयो बेसे 3 इयार्स ओके एग्जाम क्वेश्चन फैयो मालानिफ्राय मालासिम नाथाय 1966 निफ्राय 1969 आरो बे प्लेन हलिडेआव माबा मोनसे बिराद गिदिर खामानि जादों आरो बे बारे एग्जाम फैयो माला फोरोंगोन जेब्ला बेखिनिखौ फोरोंगोन अब्ला मोनलांगोन गासैखौबो नेक्स्टआव जाहैबाय फर्स्ट सेकेन्ड थार्डआ जोबबाय नेक्स्टआव फैलायगोन फोर्थ 5 इयार प्लेन एबार फोर्थ 5 इयार प्लेना मालानिफ्राय जागोन 1969 आव जोबैना दं दैट मींस 1969 निफ्राय स्टार्ट दैट मींस 1969 निफ्राय स्टार्ट मालासिम जाहैगोन बे जाहैगोन 1974 सिम जाहैलायबाय नेक्स्ट ऑफ फोर्थ 5 इयार प्लेनिंग उनाव फिफ्थ 5 इयार प्लेन एबार बे फिफ्थ 5 इयार प्लेनिंगा मालानिफ्राय मालासिम जालायगोन 1974 निफ्राय लानानै 1978 एबार बेयाव मा जायाखै 5 इयार जाहैसै बे मा जाहैबाय 4 इयार्स ल बे मा जाहैबाय 4 इयार्स ओनलि मोनसेल 5 इयार प्लेनिंग जाय बे 5 इयार प्लेनिंगा मा 5 इयार्स नि थाखाय फैदोंमोन बाट 5 इयार्स कंप्लीट जायैयावनो 1 इयार सिगाङावनो बेखौ मा खालामदोंमोन विथड्र खालामदोंमोन बेबो माबा माबि जाहोननि थाखाय विथड्र खालामनो गोनां जादोंमोन बे मा मोनसेया फिफ्थ 5 इयार प्लेनिंखौ मा खालामनो गोनां जादोंमोन विथड्र खालामनो गोनां जादोंमोन एबार विथड्र खालामनानै बेयाव मा जालायबाय सेकेन्ड मा जालायबाय हलिडे बेखौ मा होननानै बुङो रोलिं प्लेन होननानै बुङो बेखौ मा होननानै बुङो रोलिं प्लेन एबार जेब्ला आङो एग्जाम होदोंमोन एबा जेब्ला आङो एग्जाम होदोंमोन एसएससी जीडी नि बे मोनसे कुइसनानो फैदोंमोन आंनियाव जे रोलिं प्लेना मालानिफ्राय मालासिम जादोंमोन सो रोलिं प्लेना मालानिफ्राय जादोंमोन 1978 निफ्राय 1980 सिम दैट मींस रोलिं प्लेना बेसे 2 इयार्स नि थाखाय ओके बुझिबाय दा ओके एबार नेक्स्टआव फैलायगोन माने फर्स्ट फेज नैबे माबा सेकेन्ड फेज फर्स्ट फेज आरो सेकेन्ड फेजआ जोबबाय एबार फैगोन थर्ड फेज एबार थर्ड फेजआ मालानिफ्राय मालासिम जानाय एबार थर्ड फेजआ जाबाय माला जोबहैबाय सेकेन्ड रोलिं प्लेना माला जोबबाय 1980 आव जोबहैबाय 1980 आव जोबहैबाय दैट मींस बे फिफ्थ मोन एबार बेसे जागोन सिक्स्थ 5 इयार प्लेन
सिक्स 5 year प्लेना मालानिफ्राय 1980 निफ्राय 1985 गेजेराव 5 years नालाय सो 1985 सिम सो 6 5 year प्लेना जोबनायनि उनाव माया स्टार्ट जालायबाय 7 5 year प्लेन 7 5 year प्लेनिंगा मालानिफ्राय बिसनियाव जोबदों बेनिफ्राय 1985 निफ्राय लानानै आरो 1990 सिम 1985 निफ्राय लानानै मासिम 19 मासिम 80 सिम एबार 1980 नङा 1990 सिम 1985 निफ्राय लानानै 1985 निफ्राय 1990 सिम बुंबाय एबार नेक्स्ट बेयाव मा फैलायबाय बेनि उनावबो आरो मा फैलायबाय मोनसे ब्रेक फैलायबाय बेखौ मा नांगौ थार्ड ब्रेक फार्स्टनिया प्लेन हलिडे खौ मा होनगोन फार्स्ट ब्रेक रोलिं प्लेन खौ मा होनगोन सेकेंड ब्रेक एबार मा थार्ड ब्रेक एबार बे थार्ड ब्रेकआ मालानिफ्राय मालासिम बे थार्ड ब्रेकआ जाहैबाय 1990 निफ्राय लानानै 1992 सिम दैट मींस बेबो बेसे 2 इयार्स फर्स्ट ब्रेकआ 3 इयार्स सेकेंड ब्रेकआ 2 इयार्स आरो थर्ड ब्रेकआबो मा 2 इयार्स खनथाम ब्रेक जादोंमोन गेजेराव एबार ब्रेकनि उनाव नेक्स्ट फैफिनलायबाय मा थर्डनि उनाव फोर्थ फेजआ फैलायबाय एबार फोर्थ फेजआव नेक्स्ट 5 year प्लेनिंआ मा जागोन 7 खालागै जोबबाय नेक्स्ट 5 year प्लेनआ जाबाय 8 5 year प्लेन 8 5 year प्लेनआ मालानिफ्राय 1992 आव जोबना दंना दैट मींस 1992 निफ्राय स्टार्ट जागोन 1992 निफ्राय स्टार्ट जाना मालासिम 1997 एबार नेक्स्ट 9 5 year प्लेन बे मालानिफ्राय माला जालायगोन 1997 निफ्राय लानानै 2002 नेक्स्ट 10 5 year प्लेन बे 10 5 year प्लेनआ मालानिफ्राय 2002 निफ्राय लानानै 2007 नेक्स्ट 11 5 year प्लेन बे मालानिफ्राय जालायगोन 2007 निफ्राय लानानै 2012 सिम नेक्स्ट जाहैबाय 12 एबार लास्ट 5 year प्लेन बे मालानिफ्राय 2012 निफ्राय लानानै 2017 सिम बेनिफ्राय बे मा फैबाय ब्रेक जाफिनलायबाय लास्ट ब्रेक उनाव जाफिनगोन नामा बेखौथ' बुंनो हालिया बेनि उनाव माया रिप्लेस खालामफैबाय नेक्स्ट स्टार्ट फैबाय माया नीति आयोग एबार नीति आयोगा मा फैबाय स्टार्ट जाफैबाय सो एबार जों मा खालामगोन मोनसे नायगोन एबार फार्स्ट 5 year प्लेनिंआव मा जादों सो एबार नायगोन फार्स्ट 5 year प्लेनिं